रिहेबिलिटेशन आरो मुंख्लंफोरनि डिमान्ड बैफोरनि थाखाय दिनै भुगिनांनो गोनां जाबाय थादों। जाय बर' बिमा बैसोरो गावसिनि गथ'फोरखौ जिउ बावहैनो थाखाय थिनहराखै, गावनि फिसाजोखौ जिनाहारि जानो थाखाय खाङाखै, गावखौ सासे रान्दि। गोदान भिडिअ'आवहाय गासिखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ भिडिअ'खौ नायलांजोबगोन होननानै। थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बबेनि सायाव सावरायनाय जागोन। बड'फानि गोलाव समनि बड'लेण्ड दाबिनायाव सनेटफोरा ओरैबायदि खस्थ' खालामबोदों, ओरैबायदि हेफाजाब होदों, सुप्रिम लेभेलनि सेक्रिफाइस सनेटफोरनिफ्राय खालामबोदों। नाथाय हठात समाव उपेन्द्र नाथ सारनि जिउ गोमालांनाया दुलाराय बर' हारिनि गेजेरावनो मोनसे गाबख्रावनाय, मोनसे दुखुनांथाव मोनसे जारिमिन सोमजिबोदों। नाथाय थेवबो बर'नि डिमान्डखौ, बड'लेण्डनि सिमांखौ बर'फ्रा मालाबाबो खोमोरबोआखै। बिनिनो सिमांखौ जाफुंहोनो थाखाय सानसुमा खुंगुर बैसोमुसारि सारा लेडिं लाबोदों। अब्लाबो माब्लाबाबो सनेटफोरा फावसेवनानै थाबोआखै, हेफाजाब होबोबाय थादों। नाथाय फैयै फैनानै गोबां सुबुंनि जिउ गोमाबोबाय, गोबां दाङाबाजि जाबोबाय। गेजेरावहाय सनेटफोरखौ गारनानै थख'यै BSc लानानै फैबाय। बेनो बर'फोरनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर जाथाय आरो सनेटफोरा बेखौ माब्लाबाबो बावगारनाय नङा बायदि आं सानो। बेनि उनावहाय BScआ थोजासे नङा होननानै BTC आन्दलन खालामबाय, उनाव NDB खालामबाय, एबसुबो नांबोबाय, रोजा रोजा बर' सुबुंफोरनि जिउ गोमाबोबाय। नाथाय माब्लाबाबो सनेटफोरा बिनिफ्राय फावसेवाखै, नांफाबोबाय थादों। गोबां सुबुंनि जिनाहारि जाबोदों, मेगननि सिगाङाव गावथारदों, बुथारदों, सिथारदों। नाथाय थेवबो सनेटफोरा माब्लाबाबो फावसेवनानै थायाखै। नाथाय जोबथारनायाव बेयावबो मा खालामबाय, फैयै BTC मुंनि मोनसे एकर्ड लाबोबाय। नाथाय बेयाव सनेटफोरनि लिस्ट गैयामोन। दा बियो सेकेन्ड टाइम सनेटफोरखौ थगायनाय। बे जाथायखौबो सनेटफोरा माब्लाबाबो बावगारनाय नङा। दिनैनि दिनाव BTR एकर्ड जाबाय। BTR एकर्डआवबो ओरैबायदि दाङाबाजि जाबाय, ओरैबायदि प्रब्लेम सोमजिबाय, जायनि थाखाय गोबां सुबुंनि मेगनाव मोदैबो गबाय, बुंनो हायै जानानै थाबाय। नाथाय बे डिमान्डआवबो बर'फ्रा सनेटफोरनिया ओरैबायदि सेक्रिफाइस खालामबोदों, रावबो डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा इमेजिन खालामनानै मोननाय नङा। ओरैबायदि खस्थ' खालामबोदों आरो BTRनि गासैबो डिस्ट्रिक्टआबो खस्थ' खालामबोदों। बेखौ आं खालामाखै होननानै बुङाखै। नाथाय दिनै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव सनेटफोर आरो सनेटफोरनि बाहेरानि जायफोर डिस्ट्रिक्टफोर बेफोरखौ गालांनाया गोबां दुखुनांथाव। बे दुखुखौ रावबो बुंनानै फोजोबनो हाया। दिनै सनेटफोरनि सुबुंफ्रा, बिश्वनाथनि सुबुंफ्रा BTRआवल' हाबथारथोंसै होननानै रावखौबो जेबो बुङा, ओरैबायदि सिं जानानै थानायखौ नुयो। जेबो काउन्टार होहरफिना, सिरि थायो। नाथाय बैफोरबायदि प्रब्लेम, बैफोरबायदि सेक्रिफाइस जानायखौ गोथौ नोजोर होआलासे जोंनि लिडारफ्रा दिनैनि दिनाव मासिनि थाखाय, गावनि पलिटिकेलनि सार्थआव, गावनि गोहोखौ लाखिनो थाखाय गावनि फटक सावनाय, हारिनि माबा मोनसे खहा खालामनाय, फटक गाग्लिनाय, सोरखौबा दुसिनाय, बेफोरबायदिसो गोबां नुनो मोनदों आरो मालाबाबो एसेबाबो सिमानि बारायनाय आरो दानख'नायाव माब्लाबाबो प्रेस मिट होनाय नुवाखै। रोजा रोजा NDBफोरनि रिहेबिलिटेशननि थाखाय बुंनाय खोनाफेराखै। मिडियाफ्रा थांनानै सोङोब्ला उफाय गैयैयाव माबाना माबा फिदिं फिदा ओरैनिफ्राय ओरै बाथ्रा फिदिंनानै मिडियाफोरखौ थगायनानै बुंहरो। जायफोर बाथ्राखौ लानानै दिनै सनेटफोरनि गासैबो सुबुं, BTRनि गासैबो दुलाराय बर' हारिया
रिहेबिलिटेशन आरो मुंख्लंफोरनि डिमान्ड बैफोरनि थाखाय दिनै भुगिनांनो गोनां जाबाय थादों। दिनैनि दिनाव जाय सनेटफोरा इसिबां सेक्रिफाइस सुप्रिम लेभेलनि सेक्रिफाइस खालामबोदों, बै सेक्रिफाइस खालामनायखौ गोसोखांनो रोङाबा गोबां गोरोन्थि जागोन होननानै आं सानो लिडारफोरखौ। मानो होननानै बुङोब्ला सनेटफोरनि जाय बर' बिमा बैसोरो गावसिनि गथ'फोरखौ जिउ बावहैनो थाखाय थिनहराखै, गावनि फिसाजोखौ जिनाहारि जानो थाखाय खाङाखै, गाव गावखौ सासे रान्दिनि खालामनो थाखाय गाव गावनि फिसायफोरखौ थिनहराखैमोन। बे हाया जोंनि हा होननानै बुंनानै लानो थाखायसो, बुंनो मोन्थाय मोननो थाखायसो बै दावहारुफ्राबो थांदोंमोन। दा बैफोरखौ साननानै एसेसो बैफोरखौबो मिडियाफोरनि सिगाङाव बिसिबां लेभेलै मावगासिनो दं, बिसिबांसिम आवगायदों खामानिया, बैफोरखौ जाहाथे सोङैनि सिगां बेफोरनि मेसेजफोरखौबो सनेटफोरनि मानसि, बिश्वनाथनि मानसिफोरनो हरोब्ला गोबां मोजां मोनगौ सनेटफोरनि रायजोफ्रा। बे दा गोबां जाथाय जायो जोंनि गेजेराव, पलिटिक्सनि गेजेराव, नाथाय मावनो गोनां खामानिखौ गिबियै बुङोब्ला मोजां। सोरखौबा सिखाव दाखेत होननानै दुसियालासेनो मोजां बाथ्राफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेयोब्ला मोजां जायो। दा बे सनेटफोरनि मानसिफ्राथ' बिटिआरनि मानसिफ्रा गिदिर गोलाव जाजोबथों, बिल्डिं जाजोबथों, जोंना आसाम सरखारजोंनो बिदिनो मुगै जानानैबाबो जों थागोन, बै बिटिसिखौनो गिदिर खालामबाय थानि होननानैथ' सनेटफोरनि रायजोआ हेफाजाब होआखै। सनेटफोरनिबो माबा मोनसे खहा जानायखौ नुनानैसो, सनेटफोरनि डेभेलपनि थाखायसो सनेटफोरनि मानसिफ्राबो लोब लोब हेफाजाब हैदों, मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय हेफाजाब हैदों। बेनिखायनो सनेटफोरनि फारसेबो गोबां गोथौयै इनिसियेटिभ लानानै बाथ्राफोरखौ रायलायोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन। जय बर' हारिनि जिउ गोलाव जाथों।